बरबाद पिकनिक जानायानो खारजोबदों नोंसोरो बरबाद माबार खात बरबाद फारुल बरारि बायद'नि जै आदा नयना मा खालामजोबखो जेराव थाङो बावनो लन्थं मदार्न जुगल' नै रायजोफोर नै माबा केमेरायानो रब्रा मिनिनाङा जौ गोरान माबा माबिखौ बन्द' खालामो बुफायो पुलिसफोर हमैलायनाय नुयो जों खिन्थु बेफोरो मानो बन्द' जादों जोंना ओमफ्राय बेलाथिया रायजोफोर जों जयै थांगासिनो दङ नै ओरै सासे दङ केमेरायाव फैनो जोंना डक्टर बाबुनि वाइफ बिबाजै दुमफे आरो ओरै सासे दं बिबाजै माबा खांख्राइ आं दं दिरबिलाव दांलागासिनो दं ओमफ्राय बिसोरो हामद हामारे द होननायनि बिसिनि मालाबा फानबो थानांगौ नालाय आंनाथ' गैया जाहैबाय नालाय लकेलाव फरेनावसो थायो गुबुनफोरजों बेरायाबाथ' उफाय गैला बोरै मोनबावनो नै माबा मोनफैबाय जोङो साल दंफाङा बिलाइआ माबायदि जानानै दं नायनोसै लागाव खननानै मेथाइफोरखौ लामाया फायखादा नै रोगाफोर फुरा दिरबिल थांनाय लामा बियो ओरैबायदि हाइ बेरायफैदो सोर बेरायनो गोसो बावखुंग्रियाव फैफिनसैलाय नै बैसागुआ माला जानुवारि फेब्रुवारि मार्च एप्रिलावनो गाखोयो ओरैबायदि फाय जाबाय दिरबिल थांग्रा लामाया आयु जुहुद्रुदबा दुद्रुलायगोन थाफ्लिफ्रानो दोलालाय बेवनायसो नंबावला गोजौ नालाय बेनोब्रा जोंना सोलायनाय सरखार प्रमद सारनि सरखार नोंसोर मानो बखिबाय थायो नाय लामाखौ जुहुद्रुदबा लिमोनलायसिगोनसो थाफ्लियानो दोलाबावनाय नङा दाबायदियाव प्रमद बर' सारनि जै फारुल बरालि माबा मा नाममोनलाय फारुल बरारि बायद'नि जै नै सोलायनाय आमेरिकायावबो बिदि पाइपलाइन गैबावा जोंनि क'क्राझाराव दं बेफोरखौनो होनो परिबर्तन आब'मोन मिथिबाय उनाव गाखोनाय बिब'फोर सैमा खिफिनाय मोनामफैदों ने दानि मिनिलायदों आयु फै लामायानो दोलाजोबनायसो ओमफ्राय बावहाय नै सेस आयु अयथासारलै माइ गायगासिनो नालाय हनै दासो दिरबिलाव फैयैथ' नुबाय मोनसे बुस्थुखौ आं खिथाबावनि रायजोफोर माने बुंनो लुबैदों आं प्रमद साराबो खोनासंबायोबा बारा सम गैयाबाबो थाब बानायोब्ला बे जे गोजौ हाजो नुदों बे सेर जोंनो अयरुम नाङा टुरिस्टफोर फैनानै मोजां बेरायफैनो हाग्रा बेफोराव न'फोर लुनानै दोनबा बिल्डिं गोजौआव खम बेरायफैगोन बावहाय लामाखौ मोजां बानायदो अब्ला जोंहा टुरिस्ट डिपार्टमेन्टआबो डेभेलप जाबाय सरकारनावबो फैसा थाबाय माने दाब जायगानिफ्राय मानसि गिदिंफैगोन जोंनाव दङलै बानायनानै लादोंबा खिन्थु बेखौ सानफेराखै जिखुनु सरकारानो जाय BPF-आनो जा UPPL-आनो जा बा BJP-आनो जा बेफोरावहाय जोंनि जायगा ना बे हाजो ओरै माने कटेज बानायनानै होदो गभर्नमेन्टआवनो रेभिनिउ थाबाय मानसिफ्राबो साख्रिबो मोनबाय ओरै गायग्राफोर दं नै गाहायाव माइ गायदों दासो सिनारि खालामजोबनो हायो बानायखांनानै नायदो सोर फाग्ला फैया बे टुरिस्ट होमबा बड'लेण्डआवबो बिदि जायगा दं ओइ दिरबिल बायदि दिप्लाय बायदिफ्रा फाग्ला बायदि सिनारि जागोन एसे सानबा मोजां टुरिजम डिपार्टमेन्टआ लायसिगोन मा नांगौ होनदों आबै आयु मालाय खमलायाबो परिबर्तन बायदि स्लिम थार लाखादोसो खमबाखौ आयु नोंसिना बाबाना हिन्जाव सानै आयु सेस खाजै हिन्जाव सानैबाव अबेयाव बिनि अबाव थायो ए नुबाय ओमफ्राय नोंसोरो हा माला नुनाय मामिया होसोखांबाय फाइनालि जों हाबफैबाय ओमफ्राय बावहाय एन्ट्रि फिस लिरनाय दङ
बासनि थाखाय 400 नों हरदो बाइकनि थाखाय 50 ई-रिक्शा जों ट्राप हाबबाय दायो जोंना बेसेबां होद हाबहोग्रा हाबहोआब्रा जोंखौलाय थेंक इउ सै ओरैहाय दिनै एसे खमदां मानसिया ओमफ्रायहाय थाङै थाङै माबामोन दङ सोर दं मा नांगौलाय बै मोजांथ' बोलेर'आ सिगां बिदि नङामोनरा दाना मानो बिदि खारोथाय बोलेर'आ सिगां बिदि खारामोनथ' आयै दिरबिला मानो बिदि सिगां बिदि नङामोनरा दाना मानो बिदि जालांखोथाय गोराननो दाना मानो बिदि गोरान जालांखोथाय सिगां बिदि नङामोनरा नोंगौ नोगोद गोरान जामारबाय जेराव नाहरो नै लन्थंजुगल' नुहुरो गासिनो दं लन्थंजुग मोसानायाव नै केमेरानो नुबावला आंना ओमफ्राय मा जाखो दासो नुदों नै लन्थंजुग जेरावबो ओरैबो दिरबिल गोरान ओइलाय माबा मोनसे दं थिरबिल ए नैबे नायक्रेसफ्रा बावनो दङ सोरखौ लिंहरखो हाबा जेरावबो लन्थंल' लन्थन मदान जुगल' फाग्लासो जोंलाय अबाव जागोन नैबावनो जानोसै नामा खाथि खाथि जानांगौरा सिगां जायोमोन माथो दाना मानो जाला नोंलाय बैफ्राव गोजौआवहाय कटेज थाजोबनायमोनबा आयै टुरिस्टफ्रा फैनाया नायदोंमोन मा जामारखो गासिबो लन्थं मदान जुगल' मेथाइयानो फाग्ला मेथाइयानो गैला नामा बे आदा नयना मा फाग्ला खालामजोबखो आदा नयना मा खालामजोबखो जेराव थाङो बावनो लन्थं मदान जुगल' फाग्लासो मा प्रब्लेम बिसिनालाय हनै आखाइ हमलाय आयौ फाग्ला सेसेन अबाव सफै फाइनालि धिरबिल मोनफैबाय जों सोर फैदों नाय थुब्लाव बेवाय थुब्लावनि बाजै ओमफ्राय एक्टर फिथा लाबोलायदों मा खालामगोन नोङो बेखौ जेनेबा फुननोसै पाथिया फाग्लासो जागोन ना माखो बे लामाया बेजों जासिगोन ना नोंना टिन्डार लामाया मा धरननि मानसिलै बिसोरो बोराय बुरि आयौ फाग्ला जागोनलै बिसोरजों मा खालामगोन बेखौबा बरबाद पिकनिक जानायानो खारजोबदो नोंसोरो बरबाद माबार खाद बरबाद खाद बेबायदिनो जोंना पिकनिक जानाया जोब्बाय पिकनिक माने दसे बेरायफैनाय दा थांनोसै जों आयो लटारखौनो फानदोराखै आं बावबाय बेनो रायजोफोर दसे ब्लगजोंबाबो इनफर्मेटिभ खिथाबोबाय